Balai. Diam je mami. मा बुंबाय थादों नोंसोरलाय? बिहामजा गैला बासना। आयै मा बुंदों नोंसोरो? Diam je mami जोंखौ. बिहामजा गैला। जोंखौ नागारनानै थांबाय आबा. रायलायनाय नंला नोंसोर बिदि बुंदोंना? बिहामजो मोजांबाबो गाज्रिबाबो बिहामजोखौ मोनांनि एसेबां उन्थाव बाथावमोन। ओइ हाथरखि उथि नों उथियाना थ' उथ' चलो ओइ उथि होनदोंलै आङो नों आंजों बेबायदि खेला खालामना दे मानेथ' नों जास्ट बेहुस जादोंना Diamजे. गैया नायनो रोङाखै बेखौ आंनि हाथरखि बेयाव हानाय नंलालै आयै लांनांसिगोन बेखौ बिनिफ्राय बेयाव माने नायनो रोङासै बेखौ जानला मानला थैबायनो नों सिखारगोन ना सिखारालै हो उथि होनबायना आङो नों मा जाथारदों दिनै नों आंनि खोथा खोनासङा ने मानो खोनासङा नोङो हो बोरै खोनासङा आंनि खोथाखौ खोनासंला बियो नों मा जाखो बेहुस जादों दस्रा डक्टरखौ लेंहरनि आं र' नङा आबा र' न'आयै नोंसोर जेबो मोनथिया डक्टरा ओरैनोसो बुंदोंब्रा आंनि हाथरखिया जेबोआनो जायाखै माने गावसिनाव हाला आरोथ' आंनि हाथरखि बिबिया ओइ सना आयु गोदोनाया मानो बिदि जाखो जेरै दोनदों बेबायदिनो थाबाय आबा मेहेर फैदो फै मोजां माबा बेयाव रायलायनानै न'आव लांदिनि बिहामजोखौ लांगोन आयै हाथरखियानो बुंखानाय न'आव थांनोसै होननानै ओइ सना ओरैनो हरनाय नों बोरै बिदि सिरि थानो हाखो नुवाखै बिसोर मा बुंदों ओमफ्रायथ' बेयाव हालानो नोंखौ नोंखौ आं न'आव लांगोन ना न'आव थांसै ना नोंथ' बुंगासिनोमोन ना नों बेयाव थानो मोजां मोनासै थांसै न'आव जोंहा दे थांसै सना ओइ नाङा बेहाय फाहामनो हायियावलाय मानो जोङो गुबुन डक्टरनाव थांगोन ना नों जेबो जायालै सना जेबो जाया नोङो आरे आं दंना आंनो बेबस्था खालामखाबाय नोंनि किडनिनि अपारेशनसो जानो नांगौ मोजां हामगोसो नांगौ माब्रै बिदि जाखो होमबा बिहामजो थुदो नोंखौ ना दान लांगोन आं बिनिफ्राय जोंबो लांखासिगोन ना आबा थ' सना बेहाय नोंखौ फाहामनो हाला नोंखौ आं न'आव लांगोन ना न'आवनो आरामसे थानांगौबा आं डक्टरखौनो न'आव लिंहरगोन खामानि गैयालै बे हस्पिटालाव माने नोंखौनो फाहामनो हायाबा थैबायसो होनलाबायो जाम्बा खालामनो सानदों आंखौ आंनि फिसानि जिउआ मा जाबावगोन अब्ला दिनै हाथरखि बिहामजा जोंखौ नागारनानै बे बुहुमखौ बिदाय लालांबाय बेबो अबथि जायो बिदि बिहामजो मानो बिदि थांखो थ' सना नोंखौ लांसै आं दानो लांगोन आं न'आवनो थांगोन जोङो नों थानो बाखाबायमोन ना बेयावहाय ओइ सना नोंखौ न'आव लांसिगोनथ' आङो जाबावनांगौ सोनांगौ दे आंनि हाबानि जिउआ बेनोथ' माया नोंसोरो जेबो मोनथिया रावबो जोबोद खस्थ' मोनबाय आंनि सनाया आंनि हाथरखिया एबार खस्थ' मोनोला आं नोंखौ खस्थ'आथ' नोंसो मोनबाय आबा हाथरखि बिहामजाथ' गैलानोबा आब' नोंनि मा जालांखो बेखौथ' माया बिहामजोनि बिदायखौसो बोरै खालामगोन बिदिबा जोंनिनो मेगननि नोजोराव दायो बिहामजा बेबायदि जिउ गोमाबाय जों फोथायनोनो गोब्राब मोनबाय आंनि सना बिहामजोसोमोन बे नाथाय जुदि दिनै बियो आंथ' दासो बिहामजोखौ अननो रोंदोंमोन दानो बिदि थांबाय बियो आंखौ गाज्रि मोनखो ना माखो बिहामजो आं नोंखौ मालाबाबो खस्थ' होलामोनथ' थुदोथ' माया अब्लाबो जोंहा जोंनि खालामनांगौखौथ' खालामखानांगोन दा औ जेरि दाथ' हाबा मेरि दुखुखौ जों हमदांनोबो हानाय नंला आरोथ' मा खालामबावनो माबोरै बुजायनो बेखौ बेनोथ' माया आबै हाथरखि बेफोरखौलाय आंखौबा बेसेबां फंबाय बायदि अनखायोमोनलै बाजैया आबै दा जोंखौ बाजैया नागारनानै थांमारबाय औ आबौ सोना मोजां मानसिखौसो मानोबा इसोरा थाब लाङो हाबाब दिनैसिम बिहामजा फैनायनिफ्रायनो बेसेबा मोजाङै थायोमोन गथ'आनो नाथाय आरो दा गेजेर ससेयाव मा जाखो जोंहा मेहेरजों अराय जिउ थानांगौआ अबथिरा बिदि गेजेर ससेयाव मारै थांखो आं फोथायनोनो गोब्राब मोनबायहाय आयै औ आइ बिहामजो जोंबो जोबोद फोथायनो गोब्राब मोनदों जानांगौखौबो माथो खालामबावनो थैनाय थांनायाबो इसोरनि आखायाव दंसै मा जानांगौहा मा जाखो होमबा नैहाय जामायजो दहायसो रायलायथारदोंमोन माथो आबैजों हरखाबै बिदि जिउ गोमाबाय
दा मोगथांसो जाबाय बेसेबा गोसोखांबाय थासिगोन आइ नोंखौ नाथाय आं बुजिना मोनासै आयै बोरै हरखाबै बिदि जिउ गोमाखो दे माथो एसे सिगां मोजां दंमोन दा उनाव हरखाबै बेहुस जाना थैलांबाय बिहामजोआ जादो आइ हा डक्टरफ्राथ' मोजां नायदोंना नायाखै माथो अपारेसनसो जानो नागिरदोंमोन हा अपारेसन जानायनि सिगां थिगैनो दंमोन गथ'आलाय नङा दे जामायजो हा जोङो दसे रायलायना दै आबैजों ओमफ्राय साहा लोंनो थांबायना बेहायनो दसे उनाव दै गाज्रि खबर खोन्थाफैबाय डक्टरा मा जानांगौ बियो हा डक्टरफोरानो माबाफोर गोरोन्थिथ' खालामाखै हा जामायजो नङाबा बे गथ'आ बोरै बिदि थैनांगौमोन हाबाबनो औलै आबै ओमफ्राय बाजैयाथ' एकदम मोजाङैनो रायलायबाय थादोंमोन ना अपारेसननि सिगां माथो अपारेसनानो जाखायाखैबा बिनि सिगांथ' जेबोआनो जायाखैमोन माथो एसेल'सो बोरैबा मोन्दों होनबाय थादोंमोन बुजिबावनो आबौ बोरै जाखो आंनो एकदम सिमांना मोगथां मोनगासिनोहाय दा जोंहा आबौ मेरासो बोरै थागोन जोंनो एसेबां बोरैबा मोनदोंबा आरो बेथ' गावनि हाथरखिनि अनगा एक सेकेन्डबो बोरैबा जालाङो मानसियानो आरो दाथ' दहायनो हस्पिटालावनो मानसिया बोरैबासो जाखाबायमोन मा जाबावगोन बिदिजों हाबा बिहामजो बेथ' गाबै गाबैनो मा जागोन दानो मानसियानो बोरैबा मोगांजों जाजोबखाबायहाय आरोथ' आदैयाथ' एक सेकेन्डबो थानो हायालै आबै बाजैनि अनगा मा जागोन होनबा आदा मेरा बेसेबांबा अनखायो बाजैखौ औ आबौ आं साननानैनो बोरैबा मोनजोबखाबायसो गसाइ नों मानो बिदि लानानै थांखो जोंहा बिहामजोखौ बेमारा हामसिगोन होननानै जों एसे गोजोननायथ' मोनबायमोन न'आव लाबोसिगोन होननानै औ बिदिनोहाय जामायजो हा डक्टरानो बुंखाबायमोन नङासै हामसिगोन होननानै बोरैथो जिउ गोमानो मा मोनखो जाबावनांगौ होनबा जोंनि न'खरानोथ' ओमफ्राय बिहामजो दा मानसिखौलाय माब्लाथो लाबोगोन बायदि माबा आयै दा जोंहा बिहामजोनि गोथै सहखौ दसे उनावनो लाबोगासिनो बुंदों बाजै दै जोंखौ मानो नागारनानै थांखो जोंफोर बायदियासो बैसो जाबाय जोंखौ मानो लाङा बेफोरबायदि दानो सम जाया माया बेफोरबायदि लांबाय औ आयै जोंनि बिहामजोआ दानो जेबो जाथ'थाराखैमोन जमानो संसारानो आद्रा जानानै थाबाय बिहामजोना आयै फिसालाय माथो खालामबावनो बिहामजो दाथ' आरो बिहामजोखौ माने आबैखौ लाबोसिगोनबालाय बिहामजो मोना औहाय जामायजो माथो खालामनो गोसोआनो हमथानांसिगोन जोंबो ओमफ्राय आयै आदा मेराथ' माने मोजां दङनो हाथरखिनि सेरावनो आबा ओमफ्राय जेबोखौनो माथोखौनो बेलेगसो रायलायदोंनो दाबा आरो मानो बिदि थांनायखौ फोथायनो हायाखै गथ'आ बोरैथो फोथायनो हागोन देनाय आंनो बेसेबांबा जोंनो माबायदि मोनगासिनो जावैसो नै थिख्ला आबैयाबो दा न'आव सफैबाय आं सानदोंमोन नोंजोंनो दसे थांफानानै नायनोसै आं ओजों माबाखौ नोंस्रा बिहामजोखौ नायखाथ'नांसिगोन आयै मानोना एसे उनावनो बिदाय जानो थांगासिनो बिदाय जानो थांगासिनो माने औ आयै गाज्रि खबरलै गाज्रि खबर औ आयै गाज्रि खबर माने मा जावैसो माथो हाथरखि बिहामजोआथ' नोंस्रा दिनै अपारेसनसो होनदोंमोन ना माथो किडनि ना मा बेखौबो मोनबाय होनदोंमोन मारैथो जाखो माने जोंहा हाथरखिया बे बुहुमाव गैला आयै औ आयै जास्ट दासो दसे सिगां फन फैदोंमोन आफायसो नाथाय बोरै जावैसो बोरैथो जिउ गोमानो मोनखो बिहामजोआ मोनथिया आयै हरखाबैनो बिदि अपारेसनसो जानो नांगौमोन नाथाय बिनि सिगांनो जोंहा हाथरखिया आयु बोरैथो बिदि जानो मोनखो जावैसो एसेबां गाज्रि खौरां औलै आयै ओमफ्रायथ' ना दहायसो रायलायना फैथारदोंमोनलै आयै आङो मारैथो बिदि हरखाब जिउ गोमानो मोनखो देनाय मोनथिया आयै आं दासो थांनो नागिरदों न'आव आफायासो फन खालामनानै खिन्थादोंमोन आंनो बिदिबा आयु आंबो थांनोसै जावैसो र' जागोन दे आयै ओंखारदो माथो ओंखारबावलायनो जावैसो दुखुनि समावलाय थुदो आं मानो थाबाय थानो न'आवलाय जानायाथ' मा जानांगौमोन मा जाखो दे औ बैसो जाया माया दानो बिदि बेराम जाना आरो हरखाब गोमालांबाय मानसिया बेसे दुखुनांथावहाय आरोथ' आंनि आइ थिंथुलि बायदिनोखामोन अनथावथावनो बेसेबानो गथ'आ दालाय मा जाबावनांगौ मेहेरा बेखौथ' बुजायनो जोबोद खस्थ' नांसिगोनलै ओरैनोबा मानसियानो माबायदिखा बियो थुदो जावैसोहा माथो थाबाय थाबावनो मानो मोखां नायबाय थाखोथ' थांदिसै आयु हामा जानांगौ मारै जाखो आंलाय मोजां जासिगोनसो नंदोंमोन गथ'खौ दहाय एसे गोसोआ मोजांसो मोनलायबायमोन बेनोथ' आयै
नों आंखौ नागारनानै थांनो हायालै हाथरखि माने थांनो होनबानो हागोन नामा नोङो हो नाङालै आफायसो नांथारगौबा ना नों आंनि जिउखौनो लांना आंनि हाथरखिनि बदलाव आंनि जिउआबो आंनि हाथरखिनाव मोनजोबथों नों बेबायदि सेनो हाया आंनि हाथरखिखौ मोनथिबायना ओइ सना न'आव थांगासिगोन ना जोङो हो मेगन खेवले हाथरखि रायलाय आंजों रायलाय नों मोजां जाथारनांगौथ' आंनो बेबस्था खालामखाबाय नों मोजां जानांगोनलै सना बिदि आद्रा नागारनानै दाथांना आंखौ र' न' मोनखासिगोन ना बिदि जायो नामा जाया रावबो होनबाबो आं मालाय फोथायगोन नालै आंनि गोसोआनो बुंदोंना आंनि हाथरखिया जेबो जायाखै जास्ट एसे बेहुस जादों आरोना मेहेर फंबाय रथ'लै रथ' दाथ' मेहेरखौ बुजायनो बिराद खस्थ' जासिगोनलै बिराद मोजां मोनो बियो आरोथ' थानोनो हाखानाय नङा मानो बिदि आफा इसोरा सेना लांखो दे दानो हाथरखिखौ ओमफ्रायथ' थुनथुलिनोथ' खबर हरखाबायमोन आङो जेन थेन रिकुवेस्ट खालामनानैबाबो फैगोन बुंदोंमोन दा मेहेरासो मा जानांगौ दे बेवहाय हाथरखि नों जोंखौ मानो नागारनानै थांखो दे दा नोंनि अनगा मेहेरा मा जागोन सोर नायगोन बेखौ मानोना नोंबोथ' मोनथिखायोमोन ना मेहेरा नोंनि थाखाय बेसे फाग्ला दा मा खालामबावनांगौ दे दा जाब्रबथायखौबोथ' बोरै लाखिनो हानो जों मालाय खाफालाव लिरनायानो होननांसिगोन ना थेवबोथ'लै बोरै बिदि जानांगौ जाखो हा जायाथ' बिदि जायो नामा सोरबा नोंखौ न'आवसो लाबोखाबाय आं नै ओइ हाथरखि बेबि जेबो जाया नोङो बे जाय नोंखौ नायदोंना बिसोर डक्टरफ्रा नायनो रोंखायामोन बिसोरो गावसोरनो दा बेखायनो नायनो रोङिखाय आंनि हाथरखिखौ थैबाय होनना बुंदों आरे बेबायदि बुंबानो जागोन नालै हो ओइ हाथरखि बेबि नायना नोंखौ न'आव लाबोखाबाय आङो नों न'आव फैनो बुंबाय थादोंमोन ना लाबोबायथ' आं नोंखौ न'आव नायना सफैबाय जोङो र' नों बेयाव रेस्ट खालाम दे दसे जेबो जायालै मा जानांगौ जाखो आंनि हाथरखियालाय जेबो जायाना बुंबानो दि जागोन बेथ' नङाना मा साना बिदि बुंनांगौ बिसोरो बे डक्टरफ्राबो मा साना बुंनांगौ आंजोंनो रायलायबाय थादोंमोन नोङो हरखाबै नोंखौ गैला बुंदो ओइ बेबि नों एसे बेहुस जानानैसो दंना बुजियालै बिसोरो नोंनि बेमारखौनो बुजि मोनाखैदां थेवबो ना नोंखौ मोजांनिफ्राय मोजां डक्टरनाव लांसिगोन आं एबार नों एसे बोरैबा मोनथारदोंना र' जेबो जाया नै गावनि बिसिनाव फैखाबायना नोंनि जोंनि रुमाव फैखाबाय जेबो टेनसन लानांला नों वावलाय थैनो दे नोङो थैयाखै बेबायदिनो मालायनि फिलिंसखौ बुजि मोना ना खायसे बेखायनो जानला मानला बुंखायो जियानो जा आंनि हाथरखि बेबि आं मिन्थिगौ दा जोबोद खस्थ'यैनो दङ उन्दु दसे रेस्ट लाबानो दायो मोजां मोनगोन नों बिसोरथ' नायबाय थाना नोंखौ थैदों बुंदोंथ' आरो आं मोनथिया जागोन नामा आं मोनथिया जागोन नोंखौ माबा जाबाय होनबाना बिराद बोरैबा मोनखायो आङो नाथाय नों जेबो जाखायाखैना नोंखौ गुबुन हस्पिटालाव गामोननो माने दायोनो लांगोन आङो आरे नोंनि आखाया माने एसे गुसु दिनै मानो गोजांनायजों बिदि जादों खोमालै र' दा एकदम मालिस खालामना होबानो मोजां मोनलांगोन दे ओमफ्रायथ' ओइ हाथरखि बेबि मानो माथो होआ देनाय रायलायना आंजों प्लिज मानो बिदि थानांगौ दे नोंबो मानो हुसाव फैया नों दाबो आं गुबुन डक्टरखौनो लेंहरग्रोनि र' न'आवनो ओमफ्राय दा लांगोन आङो बिदि जायो नामाब्रा हाथरखि मेगन खेवलै हाथरखि मेगन खेव नों मोजां जानानैसो न'आव फैनो गोनांखामोन ना एसे मोजां नों बुंलायबाय न'आव थांगोन आं न'आव लाबोबायना मोजां जायाखैब्लाबो आं नोंखौ डक्टरनाव लांफिनगोन ओइ सिखार होनदों आङो सिखार मानो खोनासङाब्रा है मा दुखु मोनसैलै आं बिदिबा मा खालामबावनो आङो ओइ आइलै आइ होनदोंलै आबा मेहेर फैदो आबा बिहामजोआ गैला नों एसे बुजिनो नाजादो आबा मा बुंलाबायदों नों बेफोरखौ आयै मोनथिगौ नोङो मा बुंलाबायदों आयो आंथ' मोनथिनानै बुंदों आबा सिरियासलि नाथाय नोंसो मानो मोनथियासै एकदम साइलेन्ट आयै एकदम सिरि थाखा नोंसोर मानो बुजिया आंनि हाथरखिया बैसोर डक्टरफ्रा फाहामनो हायाखै बिसोरो बेखायनो दा बाहाना खालामदों बेहुस जानानै थादों आंनि हाथरखिया बेहुस जादों आयै हनै आथिं आखाइ गासिबो गुसु सुहाबजोबथारबाय आयै बिनि सायाव गोजां बोथोर ना आबा जोंना आथिं आखाइ गुसु जाखागोनथ' दा जोंनि बिहामजोआ गोथै सहसो जाबाय आबा थांनानै गैला बियो आबा जोंना
सिरि था होनदों आं आयै एकदम आंनि हाथरखिखौ बिदि दा बुं नोंबो आरो नोंसोर गासैबो नङाबा मोजां जानाय नङा नों थावफोर गुदुं खालामनानै लायना दा बिनि आखाइ आथिङाव नाना होनिना आङो हा बिनि मोदोमा एसे माबानायनि दुंखांनायनि जेबो जायाखैलै बियो दानो रायलायगोन आंजों रायलायगोन ना सना नोङो रायलायगोन ना आंजों नोंनि मेहेरजों हाथरखि बे बिलै सना आबा सना फैदो फै आबा फै बिहामजोनि बिदायनि एसे जगारबो खालामनांगोन ना सना आबा नोंखौ थाव फुदुङैनो खोन्थादोंना आयै आङो थाव फुदुङैलै आयै आयौ मा जाबावनांगौ आं बेहाय हाथरखिनि सेरावनो थाबाय थागोन दानो आंखौ माथो होबा बियो आंखौ गाबज्रिगोन ना आयै बुंखादोंमोन माथो गावनो आंनि सेरावनो थाबाय था मेहेर दे होननानै बुंखादोंना नोंखौ नायबायानो थागोन आङो नोंनि सेरावनो थाबाय थागोन आं नों फैयागौमानि हुसाव दे सना आरो नङाबाना गिगोन बुंखादोंमोन बियो बियो सेराव थाब्लाबो नोंखौ माथो होनो हाला आबा नों हाजारखि बिनि खाथियाव थाब्लाबो नोंखौ गाबज्रिला आबा नङा आयै नोंसोर जेबो मिथिया नोंबो जाम्बि जाबायना बे हाथरखिखौ नायनाय डक्टर माखासेफ्रा आरो बे नार्स माखासेफ्रा नोंखौ एरना होबायना नोंसोरखौबो बेखायनोसो नोंसोरबो उल्था फाल्था खोथा बुंदों आंखौ बेयाव फाग्ला खालामनो दा सान नोंसोर आयै आयौ हाबाब मा होननांगौ मा होनखो दिनै दाना बे गथ'खौलाय सोर बुजायबावदो आफा सना जे जोंनि हाथरखि बिहामजोआ गैला जोंखौ नागारनानै थैनानै थांबाय थैथाराखै मा जाबावनांगौ होमबा सोरां बिफा सोरांलै आबा सेसलै बेथो मा जाबावनांगौ आंनि फिसालाया अके होमबा आंनि नायबाय थानाय सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय अब्ला जों थांथोंसैलाय बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय आरो जों फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों लोगोसे सनामोन दे होमबा ना बयनिसिमबो गुड नाइट लाभ इउ बाय बाय आरोथ' जोबोद दुखुलै मा होनबावनो बुंस'नानै फोरमायनानै फोजोबनो हाला आरोना दुखुखौबो जोबोद दुखु खस्थ' मोनबायलै आङो दे आरो थैनाय थांनाय माथो खालामबावनो इसोरनिनो बेनो मर्जिमोन खोमा दे जायाबा सना बिदिबा माय गड आंनि फिसालानि जिउआ मा जागोन थाथ'लायदो होमबा लोगोफोर